ओइ अबे स्कुलाव नोंहा अबे स्कुलाव थागोन हा दखाननि खाथि स्कुलावसो आं सेस लोगोफोर सिखारनानै लगे लगे न' सिबनानै माइरंखौसो टेनसन जानानै आङो एकदम फेनलाना दोनखोबावथारबाय आरोना सान्दुङा नांफैसिगोन खामसालियाव थाङो जेबो खामानि मावा बेखौसो टेनसन आङो एम्फौ गोसोम नै मासे थाखोमानाय दंबावोआनो बे एम्फौ गोसोमखौथ' नांजाला आङो मोनो खिन्थु गुफुरबो दङ जे कयेकटा बेखौसो टेनसन आरोना र' दा आरो जावबावगोन आं दाख्लै जावखानायसो ओमफ्रायसो दांनोसै नै बागानखौ भगबान आंबो बाव दोनखुमानोबो बावमोन नानि एम्फौ दङ होन्दों नोंनाव दा अरगोन फै सना फै नायलाय लगे फुङावनो सिखारबाय जारलासोखा खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सरमा जिउ फबायनाय महलासिनाबो दामखै बेनिफ्राय ब्लगखौ फरायजोबबाय चेनेलाव जाबाय हानायनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना मोखां सुदों दानि बावैसो 8 बाजियावसो मोखां सुदों आरोना थारमाने न' सिबस्रांनानै फिसालाजों एसे जिरायदोंमोन नालाय बेयावनो लेट जाबाय आरो स्कुलाबो दिनै क्लास गैया ओमफ्राय ओरैहाय माइब्रा एवगासिनो दं आङो मोननोसै बिमा बुरिनिफ्राय लाबोफानाया ओमफ्राय साहा गोमो जाखानानै दं आरोना दा इदि दोनहाबनानै गोसोमसो जालायलांसिगोन माने एसे आगोल फुदुंब्रायनाय जाहैबाय बेहा माइब्रा मोनगौ माने जाग्रोबाय माने थुंबायानो ओरैहाय मानसि माखाया आंबो ओरै रेडि लाबाय ओमफ्राय बे माइरं लामनाय ब्लग होनाया मैयानिसो आरोना सुनाफोर ओमफ्राय मा होनना बुंनो माने फैनायनि अखानायैनि ओमफ्राय बिदिनो आङो जेबो भिडिअखौनो अन खालामनो हायाखिसै आरोना ओरैबायदि माने लोमजाफैबायसो खम ट्रेभेल खालामबाय ओरैनिफ्राय ओरै एकदमबारे गारि मथर गाखोलाय मालाय ओमफ्राय देहाया गेग्रेबबाय आरोना आंना मैया गोस लोमजाफैबाय ओंखायनो हाला माने अब्लाबो बेनि गेजेरजोंनो जि जोमफोरखौ साफा सुखादों आरोना ब्लगल'सो लायाखै बाजारावबो थांब्रबबावलायदों आलु थालु गैयामोन ना दावदैफोरबो गैयामोन ना ओमफ्राय नै दिनैहाय आङो माइब्रा एवनायनिफ्रायनो लानाय जाबाय आरोना थ' नायलांबाय दे बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामनो हायो देहाखौ एसे फ्राद मोनफिनदों थेवबाबो रम मोननाया खारा जादों आरोना आंबो बिदिनो सायावसो हात्ता खात्ता ओमफ्राय सिङाव सलस्रासो आरोना बेमारि देहासो होनना बुंनांसिगोन बोरैबा जायोबा मालाबा समाव बोरैबा जायोबा राखावसिसो आरोना राखावसि दुमब्रां एसे दङ जा साहा एसे सोमना दोन सासेया ओमफ्राय नै नायदो ओमफ्राय मालाय फुङावनो अबाव थांगोन मा नों बेखौ बानानै गाथ'दों आयु इसरा दे स्कुलाव थांसै मा लेखा बायनांगौ दे ओमफ्राय दे ABCD आ दङना नोंना दे लेखा नङा बुकबो लायबावनांगौ लेखाबो अ आबो लायनांगौ 1 2 बो लायनांगौ दे जा ओमफ्राय मैया बेखौ सफैनायाव एसे लानाय दङ दे सनाफोर होगोन आङो स' एक्साइटेड जादोंमोन आरोना अनलाइनाव बिहरनानै होनायमोन र' 165 ना 70आव मोन्दों आरोना मोजां बेगा कमफर्टेबल आरो गथ'फोरनि थाखाय रेजें दा गोजां बोथोर फैखागौना गरम आरो जायो सोलियो बेसेबांथो बायनो बिशालफ्राव नायबाबो 300 थाखा नुबाय थादोंमोन ओमफ्राय हे 300 थाखाखौ लाया होननानै दा नै आधा दामावनोमोन ओमफ्राय सफैनायजों जाबजों एसे बारा गोलैबाय आरो 165 गाज्रि मोनाखै आं मिश'आव बिहरनायमोन दाग दंलायलायो नामा दाग मिनिलायो सालायगलायलायनाय मेगनबो दंलायलायो दे जागोरदो ओरै स्कुलथ' गैया ओमफ्राय मा दं होनदोंमोनलाय बा डान्स प्रेक्टिस दे आंनि गन्थंखौ हानानै फैनाङा दे होमबा मोजां खालाम दे नोंबो डान्स प्रेक्टिस खालामगोन दे खोनाबाय बाबा दे लाजिनो नाङा मोसानो नोंहा पार्ट मोनदों नालाय मोसाथार मोजाङै मिथिबाय एखे लाजिनाङा बांसिन मोसानायखौ बिराद गाज्रि नुयो मेममोना भिडिअ खालामनानै ग्रुपआव शेयार खालामो आहा लासिंसिं जागोन ना गेगे मोसालाबायबा मोजां मोसा फैनानै नायगोन आं लासिंसिं जागोन मोजां मोसा दे मोजां मोसा लाजिनो नाङा मोसानो लादों नालाय लाजिनो नाङा मालायखौ नायनानै मोसानो नाङा दे गावबो गानखौ गोसोआव लादो सल'खौ ओमफ्राय बे सल'जोंनो एडजास्ट खालामनानै मोसाबाय था दे लाजिबो नांनाङा आंखौ मा दे जाय जानानै ओंखारदो बा हिर' हिरालाल ओंखारबाय दा बिसिना फैदोलाय बेखौबो दाख्लै बिसिनाय बायदि गस्लाखौनो बिदि हं गोलाव गानो जिन्सआव खावसे एसे सोनांगौब्रा पेनफ्रा एसे सोनांगौ होनबाथाय बिदिनोथ' बिसिजों नोङो साइकेलजों सासेया जोंना रेडि फ्रिट थ' दोनना फैब्रनोसां दोननानै फैनानै नायदो दखानखौनो बारग'लांनो हायाखिसै हनै गारिखौ सायावसो दोननाय बे आं दा जिरायनो हानाय नङा बे फुजानि नायदो बिदिसो जागोन बेनि स्कुल थांनाया
हाबा दे आलायदो मेगि मेगाबो जोबखाबाय ओमफ्राय माइब्रायानो जाखांस्लाबाखैमोन आरोना आद्रा दंबावो जाहैफिननोसै थ' फैद' माइब्राखौ जाफिनला नोङो जाफिनदो सना दे खोबलायलायनानैसो गालांदों जोंहानो आयै फिसा बा माइखौ दा लोंसै दे जेबो जायाखै गुसुथार जाबाय गुसु जाबाय ओमफ्राय गुसु गुला जाफिनसै आरो माथोबाव हे भगबान सेलाय दे खेवथार मानि फान फाथै बायदि मोनामबाय मा बियो दे नानिनि थाखाय सारप्राइज गस्लानो गावनि गस्ला सरप्राइज दे आंनो सरप्राइज दे मेगन मिसिबलाय मेगन मिसिबलाय मिसिबदो आदै लाबोसिगोन दे मिसिबदो ओरै खोबदो मोखांखौ ओरै बा सना आदै लाबोसिगोन ना फैदो बे गोदान दे मा दे ओइ सना ओइ जायाखै गानहोलाय बा मोजाङै स्कुलाव थांसै नानियाबो दे मा दे ओइ सना गोलैथारगोन दे मोनसेया ओइसिनालाय मा आथिं लेखा लायनांगौ लेखाया जिजोब्बाय मोजांथारथ' गथ'खौ आइनायावसो टाइम बलायनांगौ आरो दे नायदो मेगन गोनांलाय उन्दैलै बिदानि बथला बा मोजां नुदों मा बाब्रे बा जाबायना आंनि नङा मा नोंनिसो आं नोंनोसो बिहरदों ना नोंनोसो आङो ओइ आमाइनाव बिहरदां आदा एसे नायनो होलाय आदानो दांनायनो लुगैथारदों आदाया नायलाय मा आदाखौ मायदि नुयो हे नोंहा बोराय माग्रा होदो मा होनो नानि थोरदो बाव दुगैदो दंखायो ना मा मोजां मोनदों मोनसेल' पार्ट ना बाबा मोनसेल' पार्ट नै दानि एसे फिसा दङ सिङावबो आं होबावलालै गिलु बालुनो महारांखिनिथार र'हाय नों खाथि थांबाय थानांला मानसिया वालाव सौग्राव हैसिगोन फावसायैनो थांदो दुगैदो बाथा स्कुलनिफ्राय फैनानै दुगैया मोनाबिलिथार बेयाव लिरग्राखौ लागोन ख'खौ लिरग्रा लागोन पेन्सिल लागोन ओमफ्राय बिमाया टिफिनाव ओंखाम हरबा बेखौ लागोन दे सिथा हरगोन जोंहा फिसा बायनांगौ मा टिफिना बिदाया जानला मोनला होनबाय थाबाय केकसो मोनो नामा स्कुल थांबा केकसो मोनो ना बेयाव लागोन नों दे बाबावदो होनबा दे बाबावदो एसे नायबावनोसै आं उल्था थांसै दे मोजां बाजो दे जायासै बाना होलाय बाबाव नै रोंखायो रोंखासिगोन गथ'आ रोंखाजोबो ओंखार दादां जायासै सना जायासै र'नोलै जायाखै बिदि नङालै मा बे एसे क्लिप बोराया मैयानि आरोना सोरनाफोर मैया सौफैयानो एकदम हाय हाल्ला गन्डगल जानाय आरो दंबावोमोन फुरा गन्डगल होख्राव होसि आरोना गासिखौबो होजाजोबा मा दे जाखांबाय लोंखांबाय एसे बिस्टि हानदो बिस्टि लागायनोसै आया बे गोदान सिनखौ खेवनो हागोन हाया दे नोङो हागोन हाया माथो बेलाय माथो सिङाव दंजोबो बोरो हानजोब्बाय नोङो बोरै बिस्टिया ओइलाय प्लास्टिकआव दंखानो मा प्रभु गोदान के फोरोंबावनांगौ समय सफैलायबाय एडमिसन जोंहाबो निउ स्कुल ना मा बबे स्कुलाव सारप्राइजसो ना मा सना दङ लाबो दे लागायदो बिमाया लागायबा बोरै जालायखो आया बिबालाय बोरै जालायखाय है बेनो जाबाय नोंनि फरायग्राया फैदो सना फै एसे बुरखाया आखाइ एसे र' होननानै बुंनो आरोना स्कुलाव थांनो ओंखारनो देलायनोसो जाथारबाय एकदम ड्रेस पार्टि गानस्लायनांबाय ओइ अबे स्कुलाव नोंहा अबे स्कुलाव थांगोन हा दखाननि खाथियाव स्कुलावसो आं सेस लोगोफोर
फैदो मा गरमथार गाननोसो जाबाय आरो जि बिदि जायोना स्कुल थांनाया हाबा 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 आब'नो खिथाहैनोसै हाय रे हाय दे माने सनाफोर स्कुलाव थांनाय समाया जाबायमोन नालाय मानसिया बैसोआबो थिग थाकबो जाबाय नालाय खिथाहैया लाजिबाय फैदो एसे एक्साइटेड जालागासिनो दङ दासो एसे होनांबाय आरोना आहाबो स्कुलाव थांसै आहाबो स्कुलाव थांगोन टिफिन गोदान नांगौ बथल गोदान नांगौ बेग गोदान नांगौ बिदि होनलाबायग्रा जाथ'बाय आरोना एसे आगोलाव एकदम खालि थाङाल'मोन थांथारनाय समावबो माबायदि जागोन आं बुजिनानै मोनला आरोना फिसाजोआ आंनो लागायना होनाय पाउडार सनाफोर आं लागायथ'वाखै आरोना दा ओमफ्राय आं ब्लगखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो बेखिनि फिसा फिसौफोरजों नगजगखौनो सोनानै दोननोसैलाय देनां गावसोरो नायथोंसै बेखिनि ब्लगफोरखौ आरोना उन्दैखौ लायोबा आं एखमबा बिदि साननानैबो सोनानै दोनो आरोना दा ओमफ्राय जायफोर आंनि बेखिनि गालाय गुजाय ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच